खुलुमबाय जोंनि बर' हारिनि बिफा महरै सिनायथि मोननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथांखौ गोसो मान बावनाय थाबाय आरो लोगोसे वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल गाइस एक्सप्लोर खालामनो थांगासिनो दं बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि सायावहाय जोंना सारा स' नायदो बेसेबां समायना चालू कर दिया तुम निकालो मेरे को मैं अभी इस साल में This is just starting moment guys. Beautiful scenery. ये बोडोलैंड यूनिवर्सिटी में है डिज़ाइन कर हो रहा है अभी फ़िलहाल तो बहुत अच्छे से और oh my god looking so great गोबां मोजां नुदों बहुत अच्छे देख रहा है यार बहुत अच्छे Okay I am with Dr. सांग्राम ब्रह्म सर बिथांजों नायदिंदों माखासे आरो बेवहाय नोंथांमोननो भिडिअ बानायनानै बेखौ प्रिपारेसन खालामनायखौ खोन्थानो थाखाय बे ब्लगिं ओरैनोथ' प्रग्रामा जाना थांखांबाय मोनसे पार्क बानायदों बेवहाय गोबां मोजां मैदेर दं मोसा दं बायदिसिना फिसानो आरो स्टेज बायदि बानायदों मोजाङानो गोबां मोजां डिजाइन खालामगासिनो दं आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जों कार रेलि मोनसे खालामदोंमोन बिनि मोनसे क्लिप्स आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों जोंनि कार रेलि क्लिप्सखौ नोंथांमोना नायदो Definitely, I would like to share my experience. It's lovely experience, knowledgeable and enjoyable. Thank you so much, team, our career team, Bodoland International Knowledge Festival. Thanks to everyone. गोबां मोजां बानायदों बेखौ जिरायग्रा बेयाव प्रिपारेसन खालामगासिनो दङ बे जाबाय जोंनि बर' हारिनि जोबथा राजानि मा होनोमोनलाय मेहेल अन्थाइनि बानायगोन जाहैदों बेखौ महर मुस्रि होगोन अन्थाइनि बे जायगाखौ आरोना बेखौ माने जोंनि बर' हारिनि जाय जोबथा राजा नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ गबिन्द चन्द्र होनना बुङो असमियाव जों नुनाय बिराद खिन्थु राजा इरागदावबो होनो नामाथाय स' बिथांनि जि बायखोन्दा डिमासानि स' बे नेरसोनखौ बेयाव देखायदों जोंनि बर' हारिनि नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बर' हारिखौ सिगां मेस आरो बाराबो होननाय बुङोमोन बारा आं माखासे हिस्टरियाव नायदों आरोना फरायनानै मोन्दों बिथिंनि मेन पेन्डेल बेवहाय गासै 7,000सो जागोन होनना बुंदों आंनो खोन्थादों जास्ट इनफर्म खालामदों मैयानो खोन्थादों बेखौ स' गाइस आं दायो मेन स्टेजआ दङ आरो बेयाव गाखोना दङ नोंथांमोन आं देखायनि नायदो बेसेबांबा गुवार आरो लोगोसे नै बानायगासिनो दङ नैबेयावहाय मोसाग्रा बानायदों आं मिथिनाय मथेब्लाथ' बेयाव मोसाग्रा जे बर'फोरनि ट्रेडिशनेल गुबुनफोरनि जातिफोरनि मोसानाय मानाय गासिबो मेथाइ खननाय मानाय स्टेजआव बेयावनो आलासिफोर फैनानै बेयाव एक्टिं खालामफैगोन आरो लोगोसे बैयावहाय नायदो VIP जिरायग्राफोर आरो रायजो राजाफोर जिरायग्राफोरखौ बानायगासिनो दङ स' बेयावहायबो आलासिफोर फैनाय जिखिनि आलासि फैगोन बेवहाय मोनफा मोनफा चेम्बार बानायगोन बेवहाय दोनगोन आलासिफोरखौ स' आं नोंथांमोननि सायाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय बेबायदि हाबाफारि जानायनि उनावहाय बे लामाफोर आं बेखौ देखायबावनि नोंथांमोननि सायाव बेफोर लामाफोरखौ मोननो थांदों बेथ' हाब्रु हाला बायदिसिना अबेबा खनायावहाय जेब्ला आं गिदिंदोंमोन फार्स्टआवहाय अब्ला मोजां नङामोन स' दायो एसे मोजां बोसोरनै बोसोरथामनि थाखाय पारमानेन्टथ' नङा आं बेखौ बुंगोन जे फेस्टिभेल जाबाय पारमानेन्ट जाथारबाय बिनिफ्राय बायला बिदिथ' आं बे बाथ्राखौ बुङा खिन्थु बोसोरसे बोसोरथामनि थाखायनो बेवहाय स्टुडेन्ट फरायसाफ्रा मोजां थाबायनो मोनसिगोन मर्निं वाक खालामनो मोनसिगोन जायफोर गेस्ट हाउसफ्राव थायो नङा होमबा डिसिप्लिन जासिगोन एसे स' बेवहाय गाखो जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ साराबो दहायो नायदिंदों आरो बिथाङाथ' फैगासिनो दं नायदिंगासिनो दङ आरो बिथांनि टीम ओरैबायदि हार्ड वर्किं खालामदों बाख्नायजाथाव खोब बाख्नायजाथाव सियारफ्रा नायदो बे बेक साइडथिं नायदो स' बेथिंजाय माखासे चेम्बार्स बानायगासिनो दङ
थाङै थुङै जोंहा प्रान्जल नार्जारी बिथाङा सफैबाय आरो फार्स्ट डे बेनो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि आरो फार्स्ट डेनि सिना बेनो भिउवार्स नोंथांमोन बेवहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव मोनसे फिसा पार्क बानायदों जेरावहाय गान्दा दाउब' मोख्रा लख्रा मोसा हेनटेन गोबां जि आसामाव मोनो बेफोरखौ देखायनो थाखाय एनिवे नोंथांमोननो फोसावखादोंमोन बिबेक अबराय बिथाङा फैगोन बलिउडनि मानगोनां सुपारस्टार बिथाङा सफैबाय गोबां सुबुंफोरनि भिर बेवहाय बिथांखौ होसोदों गोबां सुबुंफ्रा जे सोरबा भिडिअ लानो सोरबा फट' खेबजानो आरो लोगोसे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव आर्मिफ्रा गावसिनि सिलायफोरखौ इन्ट्रडिउस होफैदों बे सिलाया बेबायदि एसेबां इंसि बेसेबां गोजान खारो मायो बिनि सायाव बिथांमोनहा इन्ट्रडिउस होनो हादों वाव बिनि सिङाव आरो गोबां मोजां वेलकाम गेट बानायबावदों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि बिजाब जाबखो बिनि सायावहाय बुहुम ओरैबायदि समायना बिराद मोजां डिजाइन खालामदों आं खोब मोजां मोनदों नायनानै आरो बिराद कालारिं वाव आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंगोन आं दाउदैनि कार्टुनजोंबो बेवहाय डिजाइन खालामनायखौ आं नुनो मोन्दोंमोन नोंथांमोना भिडिअ'आवहाय नुनो मोनगोन आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना बायखोन्दा नेरसोन जा डिमासानि मोनसे नेरसोनथि बेयाव बानायदों बेनो महरा अन्थाइनि न' बेनि नेरसोन बे प्रग्रामाव गोबां सुबुं रायजो राजाफ्रा फैदों बर' होन गुबुन जाथि होन गासिबो फैनानै बेवहाय माखासे गेदार खालामफैदों नलेज शेयारिं खालामफैदों नलेज फेस्टिभेल जोंहा मिस्टार प्रान्जल नार्जारियाबो सफैबाय बेवहाय ओरैनोथ' आं भिडिअखौ बानायगासिनो दंखायो नोंथांमोननो होगासिनो दंखायो देखायगासिनो दंखायो जे बाट बियो मोनसे भिडिअआ फार्स्ट डेआवहाय जे मानसिफोरनि नुथाय बेखौ आं देखायदों बेवहाय नायदो आरो बेवहाय जिरायग्राफोरनि औवाजों बानायनाय गोबां मोजाङै बानायदों जोंहा बेवहाय जार्नेलिस्ट बिथांमोन दंफैयो नायदो बिथांमोनहा बिराद भिडिअ बानायो फोसावो भाइरेल खालामो मानसिफोरखौ आरो लोगोसे नैथिंजाय नायदो फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023नि मोनसे जे गिदिर आखरजों लिरनाय स्टाइलै येल' कालाराव होदों बेखौ नोंथांमोननो आं खोन्थाखाबाय सिगांबो दाबो आरो फिन बुंबावगोन आं जोंहा डिमापुरनि बायखोन्दा नेरसोननि जि नेरसोनथि बेखौ बेयाव देखायफैदों अन्थाइनि कालार होनानै बा अन्थाइनि न' होननानै बड'फानि बेवहाय मोनसे गोबां मोजां डिजाइन खालामना होदों हिस्टरि लिरदों बेवहाय माखासे बाय'ग्राफि जाबाय फुलजों साजायदों बेखौ बुक स्टल आरो बिनिफ्राय माखासे बर'नि नेरसोनथिनि जि दानाया कन्टिनिउ सोलिगासिनो दङ बेवहाय एरदोंना जि दानाया मादै हा नैथिंबो आप आब' नै बेवहायबो नायदो बरिया हेन्डसाम बय हेन्डसाम सेंग्रालै समायदों माथो फाइनालि फुंखा नायदो नायदो साहा लोंग्रा मा लोंग्रा गोबां सुबुंफोर हान्थिफैदों जोंनि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि फार्स्ट जे नैबे इयार जानायावहाय चालू कर दिया तुम निकालो मेरे को हो गया भिर जाबायानो इसेयावनिसे बिबेक अबराय सारा सफैबाय आरो बिनि गेजेराव बिथाङा स्टेजआव थांफिनसिगोन बेयावनो ओरैबायदि मानसि देखो ना हाय बोलो हाय हेलो जोंना सारा माबोरै दं मोजां दंना प्रत्येकটো সমস্যাৰ সমাধানৰ কথা ইয়াত পাতা যাব এই কাৰণে এই ফেষ্টিভেলটো আমাৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয় বহুত দৰকাৰ হয় মই সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীক কোঅপাৰেট কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ हांख्राय हरजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव बिथां बलिउडनि सुपारस्टार सनु सुद बिथांखौ फिलेन्थ्रपिस्ट होननाबो मिथियो आरो लोगोसे एक्टराथ' एक्टरखा समाजनि गोबां खामानि मावबाय ससियेल वार्कार
बिथांखौबो सासे फिलेन्थ्रपिस्टआव बुंनो हायो दा बिथाङा सफैबाय दायो गोबां रायजो राजाफ्रा भिडिअ खेबदों आरो बिथांनि थाखाय गोबां पुलिस आरो गार्ड दङ बिथांनि थाखाय नङाबा गोबां होंगो दोंगो नंखाय बेसेबां नोंथांमोना नुदों माखासे भिडिअ क्लिप्स आखाइफोरखौनो हगारलायाखै नायनानै गोमोलायबाय आङो आखाइफोरखौ हमनानै हगारलायाखै ओरैबायदि मानसि वाव खुलुमबाय नोंथांमोना मोजां ना स' बे बेक स्टेजनि मेन स्टेजाव दङ आरो गोबां दैदेनगिरिफ्रा नायदो बेवहाय जिरायदों आरो लोगोसे मा होनो स्टेप बाय स्टेप गावबा गावनि खामानिखौ मावलांगासिनो दङ स' बिथांमोना भुटाननिफ्राय फैदों बिथांमोननि गाननाय जोमनाय बिथांमोननि ड्रेस जोबनायाव आङो भिडिअखौ डिले आपल'ड खालामनायनि थाखाय नोंथांमोनसिम सरि बिनाय थायो बलिउडनि एक्टर सन'सुदा दा थांफिनसिगोन गोबां मानसिफ्रा लोगो हमफैदों सेल्फि भिडिअ खेबफैदों आरो गावबो बिथाङाबो खेबदों गोबां जोम मानसि फैदों रायजो राजाफोर